चिरां जिल्लानि बाथौ खेराइ रिजर्टआव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF दोलोखौ मोजां मोननानै 700निबो बारा BPF दोलोआव आखाइ हमफैदों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै जिसया सामफ्रामारिनि दैदेननायाव 13 नं चिरां बियारनिफ्रायबो 300निबो बारा जयेन जाहैनायखौ नुनो मोनदों। दिनै आङो जोंनि सेन्ट्रेलनि CWC मेम्बार्स आरो दैदेनगिरि गासैबो दिनै रिजर्टआव बिजनि टोल गेटनिफ्राय लानानै बाक्सा, उदालगुरि, चिरां, क'क्राझार गासैजोंबो लोगो नांनानै दिनै बिरोधि दल जाय मानसिफ्रा माने बिरोधि जोंनि BPF दलनि एगेन्स्टआव दङमोन बिथांमोना दिनै गावसोरनो जोंजों लोगो लानानै आरो जोंजों सावरायनानै जोंबो नोंसोरजों थांगोन जोंबो नोंसोरजों जयेन जाफागोन होनना बुंनायलाय दिनै बे प्रग्रामखौ जोङो रिजर्टआव खालामनाय जादों। आरो बे प्रग्रामाव दिनै गोबां जायगानिफ्राय दिनै जोङो हालो हालो जोङो दिनै हाजार हाजार गारि दिनै जों बेवहाय फैदों आरो बे प्रग्रामावहाय माने मोजाङैनो जानानै थांबाय आरो बेयावहाय दिनै आङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जे प्रग्राम जानाय बे प्रग्राम जानायनि बिसयै आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों। दिनै दाब दाब जायगानिफ्राय फैनानै दिनै रायजो राजा जाय मानसिफ्रा दानब्लाबो सुब्लाबो दिनै मोनसे पार्टिखौ बा मोनसे पार्टियावनो थागोन होननानैहाय दिनै बिदि बुंदोंमोन UPPL, JSP, कंग्रेस, बिदिनो AJP, दिनै KPP बेफोरबायदि दलनिफ्राय दिनै बिथांमोना दिनै फैदों आरो गोबां निउसाव जों नुनो मोनो BPFनि मानसिया BPFखौनो आर'नाइ सोदों होननानै। दिनै आंथ' इन्डिपेन्डेन्टसोमोन। दिनै आं फैनाया सप्तासेल' जादों। दिनै सप्तासेनि गेजेराव आङो जुदि BPF मोनब्ला दिनै BPFनि मानसिखौ आं बोरै बोनो? गतिके आंजों बेसेबां मानि दङ बिसोर गासैबो दिनै आं BPFनियाव थानाय हिसाबै दिनै UPPLनि माखासे बा JSPनि माखासे कंग्रेसनि माखासे बेफोरखौ दिनै आङो बेवहाय जयनिं खालामना लाबोनो दिनै आङो लाबोदों। मानो होनना बुङोब्ला दिनै आंखौ मानि थाखाय मोजां मोननानै बा मानि थाखाय आंखौ मोजां मोननानै दिनै बेयाव जयनिं जादों बेयाव रायजो राजाफोरनाव सोंब्लासो मिथिगोन। दिनै रायजो राजा बोराय बुरैल' नङा दिनै जोंनि माखासे लाइमोन जोहोलाव दिनै सेंग्राफोर दिनै दासो देरफुनाय जाय मानसिफ्रा दिनै यां जेनेरेसन लेभेलनि मावनांगौ लामाखौ दिनै गोथों लामाजों मावनो थाखाय आवगायगासिनो दं बिथांमोनाबो दिनै आंजों बिथांमोना हेफाजाब होफैदों। बिथांमोनखौ आं साबायखर होयो आरो बेफोरबायदिनो जोंनि इयुथ लेभेलनि माखासे बिथांमोना दङब्ला आंजों जगाजगला आं अरायसम नोंथांमोनजों दङ आरो जाय बिथांमोना दिनै आंजों फैबाय बिथांमोननि थाखाय आं अरायसम दङ। सत भबिसत मालाबानि समाव खैफोद आफोद बिदि जायोब्लाबो आं बिथांमोनजों सहाय होलायनाय आरो सहायगिथाया थालायबाय थागोन। मानो होनना बुङोब्ला आंखौ दा ससियेल वार्कार होननानै मिथियो। दिनै आं पार्टियाव हाबदों होननानै पार्टिनि खामानिल' मावगोन बे नङा। दिनै आङो माखासे आंनि खामानि मावनांगौ दि ससियेल वार्कार बे ससियेल वार्कार खामानिखौ आं मावबाय थागोन। दिनै आङो बारा गोबाव बुंनो थाङाखै। दिनै जाय बिथांमोना इयुथ्सनि जि बिथांमोन फैदों बिथांमोनाव माखासे मा थांखि लानानै आरो मा मावलांनो सानदों बिथांमोननिफ्राय दा नोंथांमोना मिडिया नोंथांमोना सोंनानै माखासे बिबुंथिखौ रायजो राजानो दिनै नैबे प्रग्रामाव फैनायाव खमाव गैयाबाबो 300+ दिनै फैदों आरो गोबां मानसि फैबावनांगौमोन माने माइ हानाय बोथोर आरो माखासे गारि भारा नागिरबाबो मोननाय जायाखै। बिनि थाखायनो माखासे बिथांमोना फैनो मोनाखिसै। अब्लाबो बिथांमोना दुखु मोनाखै। उननि समायाव बे प्रग्रामा जाबावखागोन होननानै बिथांमोनजों आं सावरायलायनानै बिथांमोनखौ आं दोनथ'नाय जाबाय। खिन्थु टटेल आंनियाव फैनाया 300+ फैदों आरो। जोङो नैबे बाथौ रिजर्ट खेरायाव जोङो सार जिसया सामफ्रामहारिखौ जोङो सापर्ट होनो फैदों। जोङो 60 जनसो जागोन इयुथ्सफ्रा आरो फैबावगोन आरो सार जिसयाखौ जोङो मोजां मोनो बेखौ जोङो सापर्ट होनो फैदों आरो फैबावगोन होननानै मिजिं थिनाय जाबाय आरो गासैखौबो। आरो बियो गोबां मानसिफोरखौ बियो हेल्प खालामो आरो गैजायै दुखुथिया मानसिफोरखौबो बियो बेबायदिनो दान होगासिनो आरोखि। बिनिखायनो जोङो सार जिसया सामफ्रामहारिखौ जोङो सापर्ट खालामो आरो खालामलांबाय थागोन आरो सारा जेराव थायो जोङो बेयावनो दङ।